नै बिसोर जाहैबाय फाइनाल खेला गेलेगोन निग्रो भाई देरहाया खाथि खाथि जाबायना ना नों अननाय दं नामा बिसोर गामिखौ अननानै आग्रामा जाबायलै नोङो खाथि खाथि फाइनाल गेलेबायना थांफागोन नामा बिसोरजों थांफागोन नामा नै माने खाथि खाथि फाइनाल जाबाय माथो उफाय गैया थांफानो हागौ खिन्थु बिसोरथ' चेम्पियन ना थांनाय बारनि बिसोर चेम्पियन नायनोसै एबार माने उखुन्दै खुलायनायखौ माने सोरना माने उखुन्दै खुलायगोन नङा होमबा ना एसे दिन्थिनोसै आङो फाइनालखौहाय सुरुंफारा गामिनिया बोलोआ रासिन ना सलसलिनि बोलोआ रासिन एबार दिन्थिलांसै आं मोजांनो नैरैजाय बिथांमोनहा नोंसोर गामिया जेनगोन ना देरहागोन देरहानांगोन खाथि खाथि आदा सोर देरहागोन सोर देरहागोन सुरुंफारानि नै निग्रो भाई हामारालै बिसोरो एबार माने चेम्पियना बिसोरखौ जासिगोन बायदि मोनदां चेम्पियना जाखासिगोन बायदि मोनबाय आं चेम्पियना जाखासिगोन खनसे दंबायना मा नोंसोरो माबाजों सलसलिजों जासिगोन नामा एबार नैबे फाइनाल Amarla जेनमारबाय ना जेनमारबाय ओमफ्राय बिथांमोनहा थांनाय बाराव चेम्पियन जादोंमोन सुरुंफाराया ओमफ्राय दायो मा जाहैबाय सलसलिजों माने जेनबाय ना सलसलि जेनबाय सुरुंफारा जेनबाय माबायदि मोनखो जेननानै माबायदि मोनखो एसेल' ना फंबाय नोंसोर जाहैबाय माने सलसलिनि फालुवान माबायदि मोनदों फंबाय बिराद मोजां मोनदों माने एखेरैनो जागासिनो जोंहा एकदम थांनाय बाराव मानो जेननाय नोंसोरो थांनाय बाराव देरहादोंब्रा उइनार नोलोबारियाव गैयामोन बेनिखायनो माने जेनबाय आरो नोंसोर माने खेबेसे जाखो चेम्पियन जानाया खनब्रै जाबाय एबार जों खनब्रै नोंबो गेलेदों नोंथ' थांफाखागौमोन थांनाय बोसोराव गेलेदों थांनाय बोसोराव ना बेसेबां प्राइस मोनसिगोन दा नोंसोरो बेसेबां प्राइस 5,000 ओमफ्राय दा नोंसिना माबायाव उइनार जाना दङ मामायाव दङ मामा गेमाव ठीक আছে गोजोननाय थाबाय बे जाहैबायना सलसलिनि देग्लाय बोसोराव सलसलि गामिया माने माबा जाबाय आरोना बेखौहाय बोलो गोरासिन होननानै सिनायथि जानाय जाहैबाय हौवाफोरनि लेभेलाव आरो ओमफ्राय दायो जाहैगोन माने हिनजावफोरनिखौबो आं माने नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय दाथ' माने बोथोराबो गाज्रि जाबाय ओंखायनो माने थाब खेलखौ होसिगोन होननानै बुंदों आरो देग्लाय बोसोरावहाय माने सुरुंफाराजों आरो सलसलिजों माने फाइनाल गेमावहाय खबर जादोंमोन बेवहाय माने सलसलिया देरहाबाय